लोगोफोर दिनै मोनाबिलियाव आं नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे आंनि इउटुब चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर आं दिनै सनापुराव रिजर्टआव दंफैयो। जों फैनाया एसे लेट जाबोबाय, मोनाबाय। बेनिफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय था, नै नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो दं। बिराद समायना, जों सानाव सफैनाय मोनबा आरोबाव समायनासिन नुगौमोन लोगोफोर। नै नै सोरगिदिं समायना बिबारजों माबाजोबनाय, बेंफबजोबनाय। बिराद समायना, गोबां मानसिफोरा बेयाव बेरायनो फैयो लोगोफोर। नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो दं। बहा थौ लोगोफोर, जोबोद समायना। बेयाव फैनानै आं बिराद गोजोन फैबाय। हा बाव बिराद समायना। गांसो हरबा जागोन नामा? गिदिर गिदिरथार माथो। अरगोन मा? सेसाबो फिदों लोगोफोरनो। जमा थाथारो माथो। बिथिं गथ'फोर गेलेग्रा दं। बिराद समायना मोनसे रिजर्ट बियो। हांसो फिनाय दं, माखासेया हाबजोबबायदां ना सिङाव थाबाय बाबा बुरजाया? Beautiful place. दा जोंना जानो जिरायनानै दंहैयो, बेयाव जों थांनोसै। एसे समायना जायगा बियो, सानाव सफैनो मोनो। मा फैदो। Capsicums'ı nama monomer. Yeah.
मिनिटसो लोगोफोर जों दा थांनोसै गारि गाखोनोसै जों दा मिठा पाना सोर सोर जायो मिठा पान खायो